खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। बङाइगाव आरो चिरां जिल्लानि थाखाय आसाम पावार डिस्ट्रिबिउशन कम्पानि लिमिटेड एपिडिसिएलआ मोनसे गोनांथार फोसावथाय फोसावदों। बङाइगाव इलेक्ट्रिकेल साब डिभिजन 2 निफ्राय चिरां जिल्ला काजलगावनि डिस्ट्रिक्ट इनफरमेशन एन्ड पाब्लिक रिलेशन्स अफिसारनो लाइजाम हरनाय बायदिब्ला दिनै आरो गाबोन बङाइगाव आरो चिरां जिल्लानि माखासे जायगाफोराव मोब्लिब बन्द थागोन। फुंनि 6 रिंगानिफ्राय फुंनि 11 रिंगासिम मोब्लिबा बन्द थागोन। चापागुरि, धालिगाव, बेंटल, तुक्राझार, सान्तिपुर, दादगिरि, सामथाइबारि, गुरुबासा, रुनिकाटा आरो कासिकत्रा बेफोर ओनसोलाव मोब्लिबा 5 घन्टानि थाखाय बन्द थागोन। धालिगाव डेली मार्केटआव थानाय 11 केबि आरो 33 केबि लाइनखौ रायजो राजाफोरनि रैखाथिनि थाखाय फाहामगोन। बेनि थाखायनो बङाइगाव आरो चिरां जिल्लानि माखासे ओनसोलफोराव मोब्लिबा बन्द थागोन। बेनिखायनो बे खौरांखौ सरासनस्रा रायजोफोरनो मिथिहोनो थाखाय बङाइगाव इलेक्ट्रिकेल साब डिभिजन 2 निफ्राय खावलायहरदों। बाक्सानि सरनायाव गावखौनो फोथैनाय जाथाय। नबहिरा मुंनि सासे फाइकि जवाना गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। गावनि न'आवनो जिउ फोजोबनानै लादों जवान नबहिराया। नखरनि दावराव दावसिखौ लानानैनो नबहिराया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होननानै अजद होदों नखरनिफ्रा। नबहिरानि नखरनिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला नबहिरानि बिसिनि अनागार आखुनि थाखायनो नबहिराया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। नखरनिफोरा फोरमायथिबावनाय बायदिब्ला नबहिरानि एटिएम, बेंक पासबुक गासैबो नबहिरानि बिसिनि आखायावनो थायोमोन, जायनि थाखाय सुटिनिफ्राय थांफिननो थाखायबो नखरनिफोरनियाव 2,000 रां बिबाय बायनो गोनां जादोंमोन नबहिराया। बेनि अनगायैबो अजद होबावनाय बायदिब्ला न'आव बिसिया ओंखामबो होआमोन, जायनि थाखाय बिमा आरो बिफानि न'आव फैनानै ओंखामखौ जाफैनो गोनां जायोमोन आरो बिसि लेंहरब्लानो जास्लाब मोना खारलांनो गोनां जायोमोन। बेफोरनि अनगायैबो गावनि बिसियानो पुलिसनि गेजेरजों खेबनैयै फिसाय नबहिराखौबो बुहोदों आरो बेफोरबायदिनो नबहिरानि सायाव बिसिया गोलाव समनिफ्रायनो गोबां इनाय अनागारि खालामबोदोंमोन, जायनि थाखाय नबहिराया गावनि न'आवनो दौलेंफाननानै जोबथा हां लानो गोनां जादों होननानै नखरनिफ्रा अजद होदों। मख'नो गोनांदि फाइकि जवान नबहिराया 35 बोसोर बैसोनिल'मोन। गुवाहाटीआव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। गुवाहाटीनि पाटासिल आम्बारियाव 150निबो गोबां नखरफोरा अर खामनानै सेवहांगार जादों। कामाख्या राम बरुवा कलेजनि उनथिंजायनो अरा खामदों। फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव अरा लासै लासै गोसारदोंमोन, नाथाय जेब्ला 15निबो गोबां सिलिन्डारफोरा बेफ्रुदों अब्ला अरा गिख्रंथावनासिन महर लादों आरो जोबोद गोख्रैथिजों अरा गोसारदों, जायजों 150निबो गोबां नखरफोरानो खामनानै सेवहांगार जादों। अरा मानि थाखाय खामजेननाय बेयो रोखा नङाबाबो शर्ट सार्किटनि थाखाय जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। अर खामनाय जाथायाव पुलिस आरो अर खोमोरग्रा बिफाना नुजाथिफैनानै बे ओनसोलाव थांनाय गासैबो लामाफोरखौनो बन्द खालामनानै दोनदों। बे अर खामनाय जाथायजों रावनिबो जिउ खहा जायाखै, नाथाय गोबां लाख रांनि सम्पति खहा जादों। रौतानि बड'लेण्ड फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 55थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंनो थाखाय गाहाय खुन्थिया गायसनदों। 26, 27, 28 आरो 29 जानुवारि सानब्रैनि हाबाफारिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया खुंजागोन। बेनि थाखाय गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिया मैया जाबाय, जेराव बर'नि गुबुन गुबुन धोरोम बाथौ, ब्रह्म आरो ख्रिस्टियानफोरखौ आर'ज गाबनो थाखाय लेंहरनाय जादों आरो बे हाबाफारियाव एमएलए, इएम आरो एमसिएलएफोराबो मदद होफैदों होननानै फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा। दिपेन बर' बिथाङा फोरमायथिबावदोंदि जायनाखि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथाया 3 बोसोर आबुं जागोन, बेनिखायनो 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथाखौ फालिनाय जागोन, जेराव आसाम सोरखारनि आरो भारत सोरखारनिफ्राय माखासे आलासिखौ लेंहरनाय जादों। बिटिआर गोरोबथानि दफाफोरा बेसेबां मावफुंजादों आरो बेसेबां मावफुंजायाखै बिथांमोनहानो रायजो राजाफोरनो फोरमायथिनानै होगोन। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथाया 3 बोसोर जानायसिमाव दफाफोरा बेसेबां मावफुंजादों बेनि सायाव सावरायनाय जागोन आरो दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय मा राहा लानाय जागोन, जेरै सिमा बारायनाय, कार्बि आंलंनि एसटि हिल्सनि जेंना, आर्टिकल 280नि गेजेरजों मिरुनिफ्राय थोंजोङै रां फैनाय, एनडिएफबिनि केस, जोबथेसालियाव जोबथेजानाय आरो मुंख्लं नखरनो राङारि अनसुंथाइ होनाय बेफोरनि सायावनो सावरायनाय जागोन होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ। बेनि उनाव 28 अक्ट'आव सोलोंथाइनि सायाव सेमिनार खुंगोन, जेराव रोजा रोजा फरायसाफोरा बाहागो लाफैगोन। जोबथायाव अदेबानि 29 जानुवारियाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाहखौ हांख्रायहरदों, लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि आरो
प्रमद बर' बिथांखौबो हांख्रायहरदों। भारत सरकारा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ सम मथे मावफुंनो खोथा होनायाव बेसेबां जाफुंसारनो हाखो बेखौ बिथांमोनहानो थोंजोङै रायजो राजाफोरनो फोरमायथिनानै होगोन होननानै बुंथिदों दिपेन बर'आ। गाहाय खुन्थिया गायसननाय बे हाबाफारियाव गबिन्द बसुमतारियाबो बाहागो लानानै बुंथिदों दि 27 जानुवारि बिटिआर गोरोबथाया 3 बोसोर जानायसिमाव माखासे दफाफोरा मावफुंजागोनखौ फोसावनो हानाय बायदि थासारि फैनो हागौ। फसंथान गायसननाया गोरलैयैनो जागोन, नाथाय सिमा बांहोनाय आरो बिटिसिआव बियाब बांहोनायनि खामानिखौ 2022 मायथाइनि गेजेरावनो मावफुंनो थाखाय सोरखारखौ खावलायगासिनो दं होननानै फोरमायथिदों गबिन्द बसुमतारिया। मानोना 2022नि उनाव बिसायख'थिया साखाथियाव सौफैगोन, अब्ला सोरखारा गोदान गोदान थांखिफोरखौसो मावगोन। बेनिखायनो 2022 मायथाइनि गेजेरावनो मावफुंनो थाखाय सोरखारखौ खावलायदों आरो 27 जानुवारिसिमाव बेफोर खामानिनि सायाव फोसावनो हागोनखौ आसा खालामो होननानैबो बुंथियो गबिन्द बसुमतारिया। बाक्सायाव सासे टेट फोरोंगिरिया फरायसालियावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। मुङा पंकज कुमार दास, सार्तेबारि रौलीनि थागिबि आरो बिथाङा बाक्सा जिल्लानि 324 नं गबर्धना गुदि फरायसालिनि एसिस्टेन्ट फोरोंगिरिमोन। फरायसालिनि टयलेटआवनो दौलें फाननानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों टेट फोरोंगिरि पंकज कुमार दासआ। आरो बे खामानिखौ बिथाङा 9निफ्राय 8:30 रिंगानि सिगांनो मावनो हागौ होननानै गाहाय फोरोंगिरिया सन्देह खालामदों। मानोना फरायसालियाव गेलेनाय हाबाफारि जागासिनो दंमोन आरो फरायसाफोरा फरायसालियाव 9निफ्राय 8:30 रिंगानि सिगांनो सौफैयो, बेनिखायनो बेनि सिगांनो बे जाथायखौ मावनायनि सन्देह खालामदों। जेब्ला फरायसालिनिफ्राय गासैबो फरायसाफ्रा थांजोबो, अब्ला टयलेटखौ गेवनाय नुनानै बन्द खालामनो थांनायावसो पंकज कुमार दासखौ दौलें फाननानै थैनाय थासारियाव मोननो हादों होननानै फोरमायथिदों। मा जाहोननि थाखाय फोरोंगिरिया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बेनि सायाव दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै होननानै फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया फोरमायथिदों। फिफा वर्ल्ड काप 2022 क्वार्टार फाइनाल्सआव मैया आर्जेन्टिनाया नेदारलेन्डखौ फेजेनबाय आरो क्र'एशियाया ब्राजिलखौ फेजेननो हाबाय। आर्जेन्टिना आरो नेदारलेन्डनि गेजेराव क्वार्टार फाइनाल गेलेनायाव आरोबाव समाय मोननायाव गासै 120 मिनिट गेलेनाय जादोंमोनब्लाबो मोन्नैबो हानजाया 2-2 गल सोदोंमोन। बेनिखायनो पेनाल्टिनि गेजेरजों गल सोनायाव आर्जेन्टिनाया 4-3 गलाव देरहासारनो हाबाय आरो सेमि फाइनालाव जायगा आवग्रिनो हाबाय। आर्जेन्टिनानि गलकिपार इमि मार्टिनेज बिथाङा पेनाल्टिनि गेजेरजों गल सोनायखौ रैखाथि होनो हानायनि थाखायनो आर्जेन्टिनाया पेनाल्टियाव 4-3 गलाव देरहासारनो हादों। बेराफारसेथिं क्र'एशिया आरो ब्राजिलनि गेजेराव क्वार्टार फाइनाल गेलेनायाव मोन्नैबो हानजाया 1-1 गल सोनो हादोंमोन। उनाव पेनाल्टि गेलेनायाव क्र'एशियाया 4-2 गलाव देरहासारनो हादों आरो सेमि फाइनालाव जायगा आवग्रिनो हादों। ब्राजिलनि हानजाया पेनाल्टियाव माखासे गल सोनो हायैनि थाखायनो सेमि फाइनालाव गेलेनायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों। दा सेमि फाइनालाव आर्जेन्टिनाया क्र'एशियाजों गेलेगोन। गोबां सुद एबा इन्टारेस्ट होनायनि लब दिन्थिनानै थगायनायनि दायाव येस मानिनि 3 टप अफिसियेलफोरखौ हमदों। गुवाहाटीनि अदालबाख्रा ओनसोलनिफ्राय येस मानिनि 3 टप अफिसियेलखौ ब्युर' अफ इनभेस्टिगेशन अफ इक'नमिक अफेन्सेस BIEOआ हमदों। हमजानाय 3 टप अफिसियेलफोरा येस मानिनि CEO बनामालि हाजरिका, ब्रान्च अपारेटर मेनेजार रजत दास आरो CEOनि पार्सनेल एसिस्टेन्ट रिंकु सैकिया। येस मानि प्राइभेट कम्पानियाव रां जमा दोनोब्ला गोबां सुद मोननो हागोन होननानै कम्पानिनिफ्राय फोसावदोंमोन, जायनि थाखाय गोबां सुबुंफोरानो गाव गावनि रांखौ येस मानियाव दोनदोंमोन। नाथाय रां जमा होनायनि उनावबो जेबो मुलाम्फा मोननो हायैखौ लानानै माखासे सुबुंफोरा येस मानि प्राइभेट कम्पानिनि हेंथायै एफआइआर होदोंमन। बे लेखायैनो RBI आरो SEBIनिफ्राय गनायथि गैयालासे फालांगि मावगासिनो थानायनि थाखाय आरो सुबुंफोरनो जि खोथा होदोंमोन बे खोथाखौ लाखिनो हायैनि थाखायनो येस मानिनि 3 टप अफिसियेलफोरखौ BIEOआ हमदों। मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगाव पेट्रल पाम्प साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोजां बोथोरनि गेदेर अफार लानानै फैदों। नोंथांमोनहा मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगाव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बाइक आरो स्कुटिखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौ नोंथांमोनहा मोनफानो हागोन। आरो बेफोर अफारफोरा थांनाय 19 नबेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 31 डिसेम्बरसिम थागोन। लोगोसे गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव नोंथांमोनहा सोलायहैनो हागोन। मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट'
श'रुमनिफ्राय नोंथांमोनहा बाइक आरो स्कुटि बायनो लुबैयोबा 7002601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। नोंथांमोनहा MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दंब्ला नैबे मबाइल नाम्बार 8720957824 नङाब्ला 6001916155 बे नाम्बाराव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। खौरां फोजोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।